जिखायाखौ सोलावबो थोदों मादैनि ओरै दासिबो गारजि ओमफ्राय दे दादे फायखाना लाबायनाव बिनाहाय ना गुरनो रोङा बियो मिथिबाय ओरैसो बोस्रोदलाबायो नाया दंबा गाखोखायो ओरै माबादो बा ना गुरनो फोरोंदोंलै आं नुवाखै जेव जेव गाखोबाय आरो नंगौ नों मागौ माथो बारलायो बेखौलाय सोर जादोलै सानसे गुरना गोरोबासो जाजागोन न'खरनि मानसिया आरे नै आं बेसेबां गुबाय नों नाय नै दान्दिसेनो गैले नोंनो नाया बाप रे बाप माय सोलोङा नों बोराय बेखौ छुआ मंगायदों लाजाबावो ओमफ्राय बासिनोसै नाया नाथु ओंखामाथ' गाखोदों गोबाङैनो खिन्थु बेखौ खननाय मारै मैला जाजोबमोन नै माबा माबि अन्थाइ दं नों बेलाव गियोना गिया बेदलाव गियो गोबां गियो दहाय मासे बाबायानोमोन आंखौ महाय बैयाव बेदलाव लुवारसो मोनदां खांख्राइखौ जायो सल' लखबदोलै दा बासिदो बबे आखायाव देखलाय लाबोद' मोनदों
मोनदों बांसिन गाखोदों थ'दोलै थांसै बिमा हाला आं रेस्ट लुबैबाय nih nanti geli-geli ओइ जाबाय थ'दो नाथुरल' बोबानो फैयो मानसिफ्रा मोनजायालै आंनि रासि दंमोन लाफैखादोबो आं थांला आं थांसै जायगा गैखाला थ'दो आंखौ ना मोननाय नङा बुंदोंमोन बियो थ' मोनबाय ना मोनाखै दादा हा बेसो नाथुर गोजा बेबो नोंनो बेखौनो जाहोनायब्रा आङो बाथोन बानलु थें थें होबासो एसेबां मोनबाय नै